बेफोर माबोरै जानो मोनखो बाबा? सासे मानसियानो माबोरै रायखसिनि महर मोनखो? नंगौ फिसा, सिगाङाव बियो सिमा मुंनि सासे सिख्लासोमोन। नाथाय गामिनि मानसिफोरनि गोरोन्थि बुजिनायनि थाखायनो बियो रायखसि महर मोनलांदों। अन्नानै बाबाया जोंनो फोरमायनो हागोन नामा सिगाङाव जालांनाय जाथायफोरनि सोमोन्दै? हागोन, मानो हाया जानो। नोंसोर खोनासंनो गोसोब्ला आं खोन्थानो हागोन। दे बाबा, बिदिब्ला नोंथाङा खोन्थादो। खोनासं बिब्दिब्ला। पुर'हितआ सिमानि आरो गामिनि मानसिफोरनि गेजेराव जालांनाय जाथायफोरनि सोमोन्दै खोन्थानो लायो। बेयो जादों आवजारगुरि गामि। बे गामिया फ्राय हाग्राजोंनो नांजाबफ्रामनायमोन। बे गामियावनो सिमा मुंनि सासे सिख्लाया बिमाजों लोगोसे थायोमोन। आंनि गोसोआ गोग्गो दै बायदि स्रां, बेखौ सोर बुजिनो? बै सानखालि सिमाया दैसानि हाब्राङाव जनानै आंगोनि अनजालुखौ लोगो हमनो नेगासिनो दंमोन। सिमा, नोंनि गाराङा दाउ मैनानि बायदि गोदै। जेब्लायबो आं खोनासंबाय थानो लुबैयो। नों आंखौ जेब्लायबो सोमोनांहोयो। बेबायदि जों बेसे सिरि सिरि लोगो हमलायबाय थानो अनारु? जेब्लासिम जोंनि संसारा मोनसे जाया अब्लासिम सिमा। आं मिथिगौ, बेबायदि सिरि सिरि लोगो हमलायबाय थानायखौ आंबो मोजां मोना। नाथाय आं मा खालामनो? आं आंनि गोसोखौ दबथायनो हाया। नाथाय मानसिफोरनि मेगननि नोजोरनिफ्राय सिरि सिरि लोगो हमखुमानाय आंखौ समाव जोबोद दुखु होयो। बेबायदि मोनोदि जों जेन गंसे दैमानिब्लाबो मोननै गुबुन गुबुन रुगुंनिसो। रुगुङा गुबुन गुबुन जानो हागौ सिमा, नाथाय दैमाया मोनसेयानो। बेबायदिनो जोंनि अनज्लायनायाबो बै दैमा बायदि जानांगोन, जाय रुगुंफोरखौ फोनांजाबनानै लाखियो। साननैसोल' नेथ'द' सिमा। साननैसो उनाव नोंनि आरो आंनि सोमोन्दै आं मानसिफोरनि सिगाङाव बुंगोन। थारैनो नों बेबायदि खालाममारगोनथ'? आंनि समाय लानानै बुंमारगोनथ'? नंगौ सिमा, आं नोंनि सिगाङावनो समाय लानानै बुङो, मानोना नोंनि अनगा आंनि जिउआ आस'खान्दा। बिब्दिनो गोबाव समनिफ्रायनो सिरि सिरि सिमा आरो अनारुआ सम सम लोगो हमज्लायबाय थायोमोन। नाथाय बै दिनखालि बिसोरनि लोगो हमज्लायनायखौ गामिनिनो सासे सेंग्राया नुस'नो, जाय सिमाखौ सिरि सिरि मोजां मोनखुमायोमोन। बिदिब्ला बिसोर सानैजोंसो मोजां मोनलायो। आंनि सिमाखौ लानानै गासै सिमां सुजुनाया थेर बेथेर जाजोब्बाय। ओंहो, सिमाया आंनि जानो हायाब्ला रावनिबो जानो हाया। अखानायै सम्बारुआ गावनि लोगोखौ लाफानानै गामिनि मानसिफोरनि सिगाङाव नंखायै सिमानि सोमोन्दै खोन्थानानै होयो। मैया सिमाखौ हरनि समावनो हारसिङै हाग्राबारि फारसे थाबायलांबाय थानायसो नुदों आं। सासे सिख्ला मानसियानो हारसिङैनो हाग्राबारियाव थाबायलांनो हालायनाय मानसिखौनो थिग मोनाखिसै आं। सन्देहसो दंसै आंहा। नंगौ नामा? बिब्दिब्लाथ' बाथ्राया एसे साननानै नायनो गोनां जाबाय। नोंसोर जा नुदों बेयो नङाबो जानो हागौ, मानोना मेगनजों नुनो मोनै गासैबो थार जाजोबा। नङा आदै, सानसेखालि आंबो गोथैबारि सेरजों फैबाय थानाय समाव सिमाखौ गोथैबारियावनो जनानै थाबाय थानाय नुदों आंबो। साननानै नायनायसै आदै, सासे सिख्ला मानसिया मा खालामनो थाखाय गोथैबारियाव जनानै थाबाय थाखो?
आंनि बायदिबाबो माबा मोनसे ना मोनसे गाज्रि खामानिसो रोंथारगौ बे। नंथारगौ नायनायसै नोंसोर आदैमोन बिसोरनि थाखायनो बे बार अखायाबो हालायलाङाखिसै बिसोरनो बिमा फिसा गामियाव माबा मोनसे ना मोनसे खालामथारदों। बे समावनो सिमाया मानसिफोर सावरायनायखौ खोनाफैयो। मानसिफोरनि बेबायदि सावरायनाय बाथ्राखौ सिमाया खोनानानै जेबो बुङालासिनो सिरि सिरि थाबायलांबाय थायो। हरनि समाव सिमाया दुखुयै गामिनि मानसिफोर सावरायनाय बाथ्राखौ बिमानि सिगाङाव फोरमायो। आयै आं सुदनि इनाय खामानि मावखो आंथ' रावनिबो बेरेखा खामानि मावाखैमोन। मा जादों फिसा हरखाबै दिनै नों मानो बेबायदि बुंखो? दिनै गामिनि मानसिफोरनि खुगायावनो आं आंनि सोमोन्दै मोजां गाज्रिनि खोथा सावरायनो खोनानो मोन्दों आयै। संसारनि मानसिफोरनि नोजोरानो बिब्दिखा फिसा। नों गावनि गोसोखौल' गोथारै लाखि गासैखौबो इसोरा नायहरफिनगोन। नाथाय आंथ' बयखौबो मददसो खालामबोदोंमोन आयै। दिनै आं गामिनिनो मानसिफोरनि खुगायावनो जोंनि सोमोन्दै मोजां गाज्रिनि खोथा सावरायनायखौ खोनानानै आंनि गोसोआ दुखु मोनदों। नों दिदोमफ्राय थानायमोनबा दिनै बेबायदि जानांनाय नङामोन फिसा। नाथाय मा खालामनो जोंनि खाफालानो बिब्दिखा। नंगौ आयै थारैनो दिनै आफाया थानायमोनब्ला आंनि फिसाया बिदि नङा होननानै मानसिफोरनि सिगाङाव बुंगौमोन। मानसिफोराबो आफानि बाथ्राखौ खोनासंगौमोन। नाथाय दिनै न'निफ्राय बायहेरायाव ओंखारनाय लोगो लोगोनो गामिनि मानसिफोरानो जोंखौ गाज्रि मेगनजों नायो। सिमाया दुखुजोंनो रुखु रुखु गाबनो हमो। नों दागा फिसा मानोना नोंनि नोम्फानि बोर सारस्रिनाया जेब्लायबो जोंजोंनो दं। अखानायै फिन सिमाया उनारुखौ लोगो हमो। अनारु नों जों सानैनि बाथ्राखौ माब्लासिम लाखोमाबावगोन? दिनैनि समाव गामिनि मानसिफोरा आंनि सोमोन्दै गाज्रि गाज्रि बाथ्रा बानसावदों। हागोन ना नों आंनि फारसेनिफ्राय मानसिफोरनि सिगाङाव गसंथेनो? सिमा आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो। नाथाय आं गामिनि मानसिफोरनिबो बेरेखा जानो हाया। मानोना आं मानसिफोरनि बेरेखा जायोब्ला मानसिफोरा आंखौ गोरलैयैनो हगारनाय नङा। अब्ला नोंनि गासै समायखेरा लानाया नंखायसो। आं नोंनिफ्राय बेफोरबायदि फिननाय मोनगोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन अनारु। नाथाय नोंबो गुबुन सेंग्राफोर बायदिसो। आंखौ निमाहा हो सिमा। आं सासे लोरबां मानसि। गामिनि मानसिफोरनिफ्राय आं नोंखौ रैखा खालामनो हानाय नंलिया।